खुलुमबाय। रिलाइम निउज 24 नि स्टुडिअ'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं अमित शाहनाव प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ हगारनांगौ होननानै दाबि दैखांदों। गहेला बर'आ देहा फाहामथिनि थाखाय दिल्लीयाव सौहैबाय। आबादारिफोरा 29 खालाराव मिरु सरकारजों सावरायगोन। 2021 मायथाइनि आसामनि बिसायख'थिनि भटार लिस्टआ 15 जानुवारियाव ओंखारगोन। CRPF प्रबिन मोसाहारिया गावनि जिउखौ फोजोबस्रांदों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ थांनाय 25 दिसेम्बरखालि आसामाव साननैसोनि हाबाफारि लानानै दावबायफैयो। बेहाय 22 दिसेम्बरखालि BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ आरो बिथांनि लोगोफोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ होननानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहनिसिम आर'जलाइ गथायो आरो बे आर'जलाइयाव लोगोसे BTR गोरोबथानि माखासे दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय खावलायहरदेरदों। बे बाथ्रानि सायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ मोजां इसारा होदों होननानै BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। मुंदांखा आर्चारि गेलेगिरि गहेला बर' बिथाङा मैया देहा फाहामथायनि थाखाय निउ दिल्लीसिम थांबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथां गहेला बर'आ गोबाव समनिफ्रायनो गोब्राब लोमजानाय आरो पेरालाइसिस बेरामाव गोग्लैनानै दंमोन आरो बेखौ मोनथिनानै साननैसो सिगाङाव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा खौरां लानो थांदोंमोन आरो थाबैनो मोजां फाहामथाय लानो थाखाय अनसुंथाइ होनायजों लोगोसे निउ दिल्लीसिम लांनो बिथोन होयो। भारतनि आबादारिफोरनि 40 आफादफोरनि खौसे आफाद सानायखर किसान मर्चा आफादनि दैदेनगिरिफोरा फैगौ 29 दिसेम्बरखालि सरकारजों सावरायगोन। भारतनि आबादारिफोरनि थाखाय खालामनाय मोनथाम आयेननि हेंथायै सोमावसारनाया दिनै 32 सान जाबाय। सोमावसारगिरि आबादारिफोरजों गोबां खेब सावरायबाय नाथाय गोरोबनो हायाखै। मिरुनि आबाद आरो आबादारिफोरनि अनसायग्रा मिनिस्ट्रि लोगो नेहाथारि बिबेक अग्रवालनिसिम लिरहरनाय लाइजामाव सानायखर किसान मर्चानि दैदेनगिरिफोरा आबादारिफोरनि मोनथाम आयेननि सायाव सोदांनायनि बाथ्राफोरखौ रायखांदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि किसान केस स्किमनि गेजेरजों आबादारिफोरनो 18,000 कौटि रां हरबाय। BTC बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनाव फिन आसामाव 2021 मायथाइयाव बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। बे बाराव थाबैनो मोनबा रायजोनि बिसायख'थि समखौ फोसावगोन। फैगौ गोदान बोसोरनि 15 जानुवारि खालारखालि आबुं भटार फारिलाइखौ फोसावनायनि उनावनो बिसायख'थिनि खामानिखौ जागायजेनगोन। बेजों लोगोसे बिसायख'थिनि आय'गआ एप्रिल दाननि गिबि सप्तायावनो आसामनि बिसायख'थिखौ फोजोबनो थाखाय आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हालामनि A133 बेटेलियन CRPF प्रबिन मोसाहारिया गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लादों। मख'जाथावदि प्रबिन मोसाहारिया झारखान्डआव डिउटि होगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हरखाबै बिथाङा गावनि जिउखौ फोजोबस्रांना लानायनि जाहोनखौ दासिमबो रोखा मोनथिनो मोननाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।